आं प्रथम किजितुन सुनमानि परे तिप्रा माथाराव आनो फाइसुन सयतलां फाइका बायदि नोंसुंबाय सानैनि खाय तंबायदि काम खायदि हनै ओंखाय तंखा तंते तंते तिनि भारतीय जनता पार्टी एवं तिप्रा मथा मिलिउई प्रीति सिंह देबबर्मा जखन एमपी बसानान फुरु आतात इंगै मिलिलाय बुथ खायका खायमानि परे आं सिरिं सिरिंयै नगर तंबुई ini भारतीय जनता पार्टी जनमोर्चा बररक बाय परिचय इंखाय आं ताकुक हिसाबै आलोचना खायमानि बिथिंतै बरगानो दलनि कुन्दुल बखाय शयतान दालाल नै हिमान बागै दिनै तिप्रा मथाना याखरैनाय आं भारतीय जनता पार्टीनि बरक ताय लिडार रकबाय मालायै आं अगमनो खाका हांखायै जत ताकुक मिलिउई अं भारतीय जनता पार्टी सामनो खाय थांसिना नै वानसगै आं फेरगै फायका ताय आं भारतीय जनता पार्टी सामनो खायनो आंनि बुसाते बुतुइनो सनामै खालामना होनाय अ आशा विश्वास नारगै दिनै आं भारतीय जनता पार्टी लिडार रकबाय मालायै खासांना रेवैनाय आं आंनि कक सामनि संसारनो जरानो सावैनाय जतमनो हामबाय रवै आं खायसा आंखौ तिप्रा मथा हाबे सान सिखांखाय नों ताम चाक सेबो खाय तमा हायदा आं चाकरि किजि साखायो अच्छा चाकरि खाय तमने का ताबो तिप्रा मथा हामने यागलो ताबो बीजेपी हाबका का ताबो नि कामि खाय बियां आंनि गामि हिंखाय बर' मैदान एलाकार पारा हिंखाय मुप्रे हिंजागो अच्छा नि सिनिमु डिसि हिंगा हिंगाखाय पाक्लामता डिसिनि सिनिमु नि बुमु आंनि बुमु हिंगा राजेन्द्र देब बर्मा नि लगी ते बस फैमिली फायका आंनि लगे 54 फेमिली तमनि दिनै जत आसुक सकायमालि आकार हिंगाखाय बाक्सा हाया बुसाय हिंगाय बाक्सा हिंगाखाय सादि दंगो ताय कायसा हिंगा हिंगाय तिप्रा मथानि बर' रंगै IMPT नि दल रंगै नाय किसिसा कासेका मिया सारिगो आंनि अरनि जिएस रग थांबायका बर' बाय खुब काहमनो आलोचना खायमानि आं जतनो दिख्लायमाना होननाय आसा खाय दंमोनि अ आसानो आं तिनि नारक सुगमालिया हाय जतै आंनि 212 बुथार दङो आंनि 54 फेमिली वर्क जतै जों गोथाम प्रमुख दङ कायसा रनजिता खुब दङ बर' मोनबो नंखाय सनान मोसांखा हांखाय बर' नम सुमै मोननाय हामबाय खुलुमका ते हजला तिबा हामबाय जानांगौ दिनै चिनि 24 रामचन्द्रघाट मण्डलनि बिसिङाव खब जागा जे डिसिबुट नि बसखां दङाबाय नि कायसार जुबदान सभा चलिका बसक फैमिली रग जागा तिनि नरक बा याग्रम फायका तिनि अ जागा चिनि बरम गोनां राजेन्द्र देब बर्मा जे तिप्रा मथानि बिनि ते दुलं 30 फेमिली 100 जन बुतार ते CPM नि याखारै फायका जे प्रमोद देब बर्मा बिनि ति दुलं 15 फेमिली 64 बुतार ते IPF तिनि रनजित देब बर्मा बरम गोनां रनजित देब बर्मा याग्रमै 9 फेमिली नि 34 बुतार टोटल 54 फेमिली नि 212 बुतार तिनि भारतीय जनता पार्टी न हामजागै चिनि भारतीय जनता पार्टी परिवार फाय हाम तामो खाका बस कांगो तो संग मरेगना TTRC नि अब साधारण निर्वाचन बब हाय वासुनर ह जागा रामचंद्र का तो किनर कथालायदा बसालायनो ना आलादा खादे बसालायनो जदि आलादा खा बसालायखाय नरक बब हाय वानसुक रिजल्ट बब हाय नाय अब तो जों सेमिया जों तो राष्ट्रवादी पार्टी जे चिनि सेंट्रल जे शहर सेंट्रल राज्य कमिटी फाने राज्य हयतो डिस्ट्रिक्ट जों जे डिस्ट्रिक्ट हयतो जों जे सामान्य जों आबा हायखन काम खायनाय जों ताबो जों सेमियाखौ जों हेलेन्स दांनाय नाखि सिंगल साइसिं लराय खेलायना जों ताक सेमिया जों चिनि केन्द्रीय नेतृत्व जेरै माबाय जों हायखन जों सामन खायथों सांगठनिक दिक दियाखन नरक बब हाय वानसुक रामचंद्र का तो एडिसि संग माने जदि नरक आलादा खा बसाना नां थांगांखाय बाताय माननाय अब हायखाय हिंदा वानसुक बब हाय ताबो जों बाताया बागिनो तुरक तुरक याप्रि सालायजा अब बाताया हिनो जों तिनिबो चिनि जरा कतल कतल फाइनान्स जों लामसुका ते कुबुनि दिनबो जों तेबो जों बाय फाइना बागै जे चिनि भारतीय जनता पार्टी सबका साथ सबका विकासनि सामुंनो नुगै और हामजाते फाइनाबो तिनि आं बाय कबदु खुंलाय दङ तुरक तुरक तेबो फाइ सबाय होनो आं खाखाय आं जों साइसिं लराय खेलायबो जों बातायानि दिगे थाङै दं ते कायसा सुमुं बरं गोनां न न जागा न रामचंद्र घाटनि बिसिङाव नुक जाखाजे BJP नि ना ते सामुं खायना हिने अयनदिगि yang बाइजाल साइडआव सामुं खलाय तंमान नुक जागा नंनि एक्टिभिटिज अब नुक जाय आं दं गाबोन तै न लुकुरकनि बिसिं तै कायसा कन्फ्युजन दङ BJP पार्टीनि बिसिङाव कय बदल दं नै तिनि बर' गाव हायनो कायसा प्रेस मिट खलायका
bongni je o jaga internal je issue tongmani o recently je issue noti abon rokhe nang bom aisana je o jaga mondol president hisabe না ভারতীয় জনতা পার্টি কাইসনো সংগঠন অজা কোনো ডিবেট করে जों যে চিনি সেন্ট্রাল বা রাজ্য কমিটি ডিস্ট্রিক্ট শহর অবহাকেন কাম খাইলায় ভারতীয় জনতা পার্টিও কোনো দিন আং থেকে সব বেদাক চজা গাহাই চজা কিনা আং সিয়া তত আং চেরি নেজিগা কিন্তু চিনি মন্ডলের তরফ থেকে চিনি সংগঠন গোরা খাইনাবে जों সাজুবাই দङ যদি সামনে ইলেকশনে जों সিঙ্গেল ভাবে লড়াই খেনে আবন বাগে ফানকরা খাই দङ তরুক খেলায় অবহাই সিস্টেম আং চেরি নেজিগা আং জানি নলেজ